हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोननि थाखाय गोदान आपडेट लाना फैदों बेनो जाहैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जायफोर नोंथांमोना इउजि पिजिआव फरायगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्परटेन्ट खबर सफैदों बेनो जाहैबाय नोंथांमोननि एग्जामा पस्टपन जाबाय जायफोर सेमेस्टार फरायगासिनो दङ इउजिआव लोगोसे पिजि आरो B.ed M.ed खालामगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा फाइनालि पस्टपन जाबाय दा बेनिनो आं नोंथांमोन अफिसियेल नटिफिकेसन देखायनो लाबोगासिनो दङ जेब्ला नोंथांमोना फैगोन अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला वेबसाइटआव बेनो जाबाय बड'लेण्ड university.ac.in आं सिगाङावनो खिथाखादों नोंथांमोना बेवहाय फैयोब्ला नैबे नटिसाव नायनो हागोन बेहाय ओंखारबाय नै डेट 22 एप्रिल लोगोफोर दिनैसो ओंखारदों बेवहाय नुनो मोनबाय दा दानिया एग्जाम पस्टपन नटिस नायनोब्ला नोंथांमोना नैबे पस्टपन नटिसाव थुना होदो दा बे पस्टपन नटिसाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना अफिसियेलि नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायनो हायो दा बे जाबाय लोगोफोरनि अफिसियेल नटिफिकेसन बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय फैनाय दा बे फैदों 22 एप्रिलाव फैदों बे नटिसा दा बेवहाय नायदो बेवहाय बुंदों लोगोफोर जायफोर एग्जाम जानो गोनां 23 एप्रिलनिफ्राय बेवहाय दङना नोंथांमोना मिथिखागौ बे जाबाय इउजि पिजि B.ed आरो M.ed जायफोरा कर्स खालामगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा फाइनालि पस्टपन खालामबाय होनना बुंदों आरो लोगोसे बिनि रिभाइस नटिफिकेसन उनावहाय होगोन जेब्ला प्रेजेन्ट सिटुएसन कभिडआ नर्मेल जागोन अब्लासो बिथांमोना एग्जामखौ कन्डाक्ट खालामफिनगोन होननानै बुंदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेवहाय नुदोंना नोंथांमोना बेनो जाबाय कन्ट्रलारनि एग्जामिनेसननिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन थ' बेनोसै लोगोफोरा आपडेटआ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लास्टआव लाइक खालामनो दाबावथार आरो लोगोसे गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लानो दाबाव आरो जायफोर गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव फरायगासिनो दङ नोंथांमोननि बे एग्जामा केन्सेल जानायनि एबा पस्टपन जानायनि चान्स दङ उनावहाय जाफिनगोन आसा खालामनो हायो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो नेबाय थाथ'दो जायफोरा जिइउनि आन्दाराव फरायगासिनो दङ नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेसनाबो ओंखारथारसिगोन बारा गोबाव गैलिया दा बेनोसै लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला नोंथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिनि वेबसाइटआव थांनांगोन आरो आं लिंकखौ नोंथांमोननो होखाजोब्बाय डिसक्रिपसनाव दा बेवहाय थांनाय लोगो लोगो नोंथांमोना बै निउमाव नुदों बेहाय नोंथांमोना नायनो हागोन अफिसियेल नटिफिकेसन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ